खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मेगननि बेराम नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन। गोबां रां खरसा जानो हागौ। वृष राशि गोसोनि साननाय हनाया जाफुंसारगोन। थांखियाव सौहैनो हागोन। साना गोजोन जागोन। मिथुन राशि गोसोनि साननाय बायदि जाफुङैयाव गोसो खामग्लिगोन। मावनो दांनो गोसो गैयै जागोन। साना एरैनो बारलांगोन। कर्कट राशि रांखान्थि बिथिङाव जौगागोन। मोजां मुवा बेसाद सोरजिना लानो हागोन। बिमा बिफाखौ गोजोन होगोन। सिंह राशि साना गाहामै बारलांगोन। उन्दैफोरनि मान होनाय मोनगोन। बायदि मोजां हाबा मावनो थुलुंगाखांगोन। कन्या राशि फिसा बाथ्राखौ लानानै खैसार साजानो हागौ। सुथुर बांगोन। सानै हयै बाथ्रा रायज्लायनांगोन। तुला राशि साननाया जाफुंनाय नङा। थांखि लानाया फैमाल जागोन। सानबाबो आगोर मोननाय नङा। वृश्चिक राशि सोलोंथाइखौ लानानै लामा दावबायनांनो हागौ। गियानि गुनि सुबुंखौ लोगो मोनगोन। जिउआव जौगानो हागोन। धनु राशि साना बायदि गोबां मोजां बुब्लिजों बुंफबनाय। साननाय बायदि खामानि जाफुंगोन। रंजा बाजायै साना बारगोन। मकर राशि फरायनायाव हेंथा नुजाथिनो हागौ। आनजादाव उथ्रिनो गोब्राब जागोन। दुखुजों खर' हमगोन। कुम्भ राशि नखरनि सुखु हानि जागोन। गावजों गाव नांलाय खमलाय जानो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मीन राशि नाजानायाव जाफुंसारगोन। मोजां फिथाइ मोननो हागौ। साना रंजा खुसियै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।